प्रयोजन जायोब्ला जिउ आरो थै दान होनोबो जों दिनैबो प्रस्तुत दङ। दा बेखायनो जिखिनि हाबाफारिफोर थांनाय समफोराव मावनो गोनां दङ, जिखिनि प्रतिश्रुति शक्तिनि गेजेरजों लाबाय, बेफोर गासैखौ मावफुंनानै बर' हारिनि जि आखा आकांक्षा बेखौ सुफुंनो थाखाय खामानि मावनांगौ। जों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो दाबि जनायो। आरो बे दिनैनि बे ब्लाड डनेशन केम्पनि गेजेरजों जों बेखौनो बुंगोन जे थांनाय समनि जि माने मोनथाम खोलोबनि आन्दलन आरो मोनथाम जि एग्रिमेन्ट, बे एग्रिमेन्टखौ लानानै स्टेट गभर्नमेन्ट, सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ खोब बिराद सिरियास बेबायदि जानायखौ जों नुबोआखै। मालाबा समफोराव जोंनि बे एकर्ड खालामनायनि गेजेरजों जि दफाफोरखौ मोनबाय, बे दफाफोरखौ समय मथे दिनै मावफुंनायखौ जों मोनाखै। BSc एकर्डनि दफाफोर खोब मोजाङै मावफुङाखै। BTC एकर्डनि दफाफोर दिनैबो स्वयं सिगनेटरि बिथांमोना बुंबाय थादों गोबांथार दफा बेखौबो माने मावफुंनो दङ। BTR एकर्ड रिसेन्टलि 2020आव मावबाय, बेखौबो दिनैसिम 6 बोसोर जाबाय बेखौ मोजाङै मावफुङाखै। दा अब्ला दिनै जोङो सोरनिबा जिउ माने बासायनो थाखाय जोङो थै दान होदों, खिन्थु गाबोन समफोर दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्रा आरो बर' माहारिफ्रा, बर' हारिनि फिसाफ्रा दिनै प्रयोजन जायोब्ला जोङो थै आरो जिउ दान होनोबो दिनैबो जोङो प्रस्तुति दङ। जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानि दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों स्टेट गभर्नमेन्ट, सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ जोङो बेखौनो मोनसे मेसेज होदों जे जोङो प्रयोजन जायोब्ला जिउ आरो थै दान होनोबो जों दिनैबो प्रस्तुत दङ। दा बेखायनो जिखिनि हाबाफारिफोर थांनाय समफोराव मावनो गोनां दङ, जिखिनि प्रतिश्रुति शक्तिनि गेजेरजों लाबाय, बेफोर गासैखौ मावफुंनानै बर' हारिनि जि आखा आकांक्षा बेखौ सुफुंनो थाखाय खामानि मावनांगौ। जों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो दाबि जनायो। गिबिसिनथारावनो साफ्रोमनिसिमबो, बड'लेण्ड हालामनि साफ्रोमनिसिमबो दिनै 39थि बड'लेण्ड मुंख्लं सान बेनि गाहाम हामलायनाय बावहरदों। दिनै 12 जुन दिनैनि तारिखआवनो 1987 मायथाइयाव गिबिसिन मुंख्लं बड'लेण्ड सोमावसारनायनि मुङाव सुजित नार्जारी बिथाङा मुंख्लं जायो। आरो बेखौनो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा माहारि नाङैनो बा बर' माहारिया मुंख्लं सान हिसाबै बेखौ फालिबोबाय थादों आरो बेखौ फालिनाया 39 बोसोर जाबोबाय। देग्लायबो दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ जोङो फालिनाय जादों। गेदेमा मुंख्लं बिथांमोनखौ गोसोखांनानै, बिथांमोनखौ मान होनानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ हाफ मार्च जों खालामनाय जादों। आरो बेजों लोगोसे मुंख्लं सुजित नार्जारीनि मुसुखा आरो मुंख्लं खाम्फा, बेयाव साफ्रोमबो मुंख्लंफोरखौ श्रद्धान्जलि होनाय बा बिबार बावनाय बे हाबाफारि जों लानाय जादों। बेजों लोगोसे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय बोसोराव एसे हखियायै जोङो ब्लाड डनेशन केम्प मोनसे लानाय जादों। बे ब्लाड डनेशन केम्पआव फ्राय 100निफ्राय 120 जनसो जोंनि भलन्टियार्सफ्रा बाहागो लादों। आरो बे ब्लाडखौ जोङो तेजपुर मेडिकेल कलेज तेजपुरनि हेफाजाबाव जोङो बे ब्लाड डनेशन केम्पखौ खालामनाय जादों। दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायनो नागिरो जे गेदेमा मुंख्लं बिथांमोना थांनाय गोलाव समनि जि आन्दलन, जि आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनांगौनि थाखाय बर' हारिखौ मोनसे गेरेमसा हारि आरो सेफगार्ड होनांगौनि थाखाय थै दान होबोबाय। बिथांमोना गावनि जिउ दान होबाय। दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि उदालगुरि जिल्लानि बिबानगिरिफ्रा दिनै जोङो लाइफ सेभिं मोनसे जोङो हाबाफारि जों लादों, जेरावहाय जोङो मोनथिनो मोनो, बुंनाय जायो जे सासे मानसिया थै दान खालामोब्ला बे सासे मानसिनि थै दान होनायजों 3 मानसिनि जिबन बासायो। बेखौ जोंहा डक्टर्सफ्रा बिथांमोना बुङो। आरो दा बे लेखायै जों दिनै साफायै बेयाव थै दान होनानै जोङो साफायाव 3नि जिबन जों बासायनायनि खामानि जों मावदों। आरो लोगोसे बेजोंनो जोङो फोरमायनो नागिरदों, दा दिनै बर' हारिया थांनाय गोलाव समाव जों आन्दलन खालामबाय, जुजिबाय। बिनि गेजेरजों जोङो मोनथाम खोलोबनि आन्दलन खालामनायाव 3 जोङो एग्रिमेन्ट खालामबाय। BSc एकर्ड खालामबाय, BTC एकर्ड खालामबाय, BTR एकर्ड खालामबाय। जाय थांखि आरो उद्देश्यखौ लानानै गेदेमा मुंख्लं बिथांमोना बा बर' हारिनि साफ्रोमबो फिसाफ्रा माने बे आन्दलनाव, 3 खोलोबनि आन्दलनावबो बारसोमबाय। आरो बेवहाय मुंख्लं बिथांमोना गावनि जिउ दान होबाय। दा बे
थांखि उद्देश्य आरो सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैबो खामानि मावगासिनो दं आरो फैबाय थानाय समावबो जों मावगोन आरो दिनैनि बे ब्लाड डनेशन केम्पनि गेजेरजों जों बेखौनो बुंगोन जे थांनाय समनि जि माने मोनथाम खोलोबनि आन्दलन आरो मोनथाम जि एग्रिमेन्ट बे एग्रिमेन्टखौ लानानै स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ खोब बिराद सिरियास बेबायदि जानायखौ जों नुबोआखै मालाबा समफोराव जोंनि बे एकर्ड खालामनायनि गेजेरजों जि दफाफोरखौ मोनबाय बे दफाफोरखौ समय मथे दिनै मावफुंनायखौ जों मोनाखै BSc एकर्डनि दफाफोर खोब मोजाङै मावफुङाखै BTC एकर्डनि दफाफोर दिनैबो स्वयं सिगनेटरि बिथांमोना बुंबाय थादों गोबांथार दफा बेखौबो माने मावफुंनो दङ BTR एकर्ड रिसेन्टलि 2020आव मावबाय बेखौबो दिनैसिम 6 बोसोर जाबाय बेखौ मोजाङै मावफुङाखै दा अब्ला दिनै जोङो सोरनिबा जिउ माने बासायनो थाखाय जोङो थै दान होदों खिन्थु गाबोन समफोर दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्रा आरो बर' माहारिफ्रा बर' हारिनि फिसाफ्रा दिनै प्रयोजन जायोब्ला जोङो थै आरो जिउ दान होनोबो दिनैबो जोङो प्रस्तुति दङ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानि दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ जोङो बेखौनो मोनसे मेसेज होदों जे जोङो प्रयोजन जायोब्ला जिउ आरो थै दान होनोबो जों दिनैबो प्रस्तुत दङ दा बेखायनो जिखिनि हाबाफारिफोर थांनाय समफोराव मावनो गोनां दङ जिखिनि प्रतिश्रुति सक्तिनि गेजेरजों लाबाय बेफोर गासैखौ मावफुंनानै बर' हारिनि जि आखा आकांक्षा बेखौ सुफुंनो थाखाय खामानि मावनांगौ जों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो दाबि जनायो।